Boro people, if you have the knowledge, then just to listen properly. Otherwise, you have to go back to your own country, which is called China. After China, there is no Mongolian country. There you have to go. Don't show your power too much against our Adivasi people. खुलुमबाय रायजोफोर गिबियावनो आर चिरां चेनेलाव गासैखौ बरायना लाग्रोनाय जाबाय आरो आंनि गोसो गोरबोनि अननायखौबो नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय जाबाय आरोना थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बे बोराय सैमानि सायावनो जागोन नोंथांमोनाथ' बे बोरायखौहाय मिथिखाजोब्बाय गासै बर' रायजो राजाफ्रानो ना गासै बर' रायजो राजाफोरनि बिखायावनो गोसोआवनो अर जोंखांदोंना होनबाने बे बोरायनि रावफोरखौ खोनासंनानै बा मिथिनानै बे बोराय सैमाखौ आं माने हरसे नुनो हायाखै लोगोफोर सानैनो माने बे बोरायनि खोथाखौनो गोसोखाङै हा माने हरसे उन्दुनो हायाखै आरोना जे जोंनि बर' लिडारफ्रा बे बोरायनि सायाव एक्सन लादोंना लायाखै दासिमबो हा माबा मोनसे सानदोंना सानाखै नै बेखौ सानैनो माने उन्दुनो हायाखै आरोना आसा खालामो जोंनि बर'नि लिडारफोर हा पावार गोनांफोर हा नोंथांमोनहा सारमोनहा जेनेबा बे बोरायनि सायावहाय गोख्रों एक्सन ला गोख्रैनो माने बेखौ आयेननि साजा हो आयेननि राहा ला हमनानैहाय बा जेलाव सोनानै दोन बेखौ जिउ जोबजासे साजा हो बेखौसो माने आं हास्थायो आरोना नोंथांमोनाबो गासै बर' रायजो राजाफ्राबो बेखौनो हास्थायगोनखा मानो होनबा जे बर'नि सायाव एसेबां गोहो गोनां एसेबां मा पावार लानानै बर'खौ बेफोरबायदि खोथाफोर बुंखो हा जे बर'खौनो होखारलायनो हानाय बबे पावारजों बुंखो बेयो बोराया सैमाया साला कुत्ताया बुदबक बोराया साला मोसौ गियान साला अबेनि इसेबां दादागिरि बेलाय हा बिदि बर'नि सायाव बेफोरबायदि खोथा बुंनो साला बर'आ चाइनिसनो थांनांगौनो चाइनायावहाय हा बे देशआ जोंनिसो नोंसोर आलासि बायदि था मोजां रुलफोरखौ मानिनानै सोलि नङाबा गेट आउट होनलायनायफ्रा बेफोर माबा एसेल' बाथ्रा नामा हा निस्सय बर' रायजो राजाफ्राबो गासैबो अर जोंखांदों बिखायाव नङा होनबा ने गोसोआवहाय हा बे बोरायखौहाय हासुलानो गोसो जादों बा बायदिसिना खालामनो गोसो जादों नङा होनबा ने रायजोफोर नोंसोरबो आंबो माने उन्दुलांनो हाखायाखै आरोना दा बर' लिडारफ्रासो हा बर' लिडारफोरखौसो आं खावलायहरनो सानदों जे गोख्रैनो थाबैनो बे बोराय सैमानि सायावहाय एक्सन लानांगौ बा जेलाव सोनानै दोननांगौ आरोखि ना जिउ जोबजासे हा बेखौसो आं हास्थायदों बेखौसो आं लुगैदों नोंथांमोनाबो गासै बर' रायजो राजाफ्राबो बेखौनो हास्थायगोन बा लुगैगोन नङा होनबा ने हा साला सैमा साला हा मा खोथा बुंलाबायदों खर' गाज्रि बायदि माबा बांलादेशआबो लायनो गावसिनि हादोरनो इराक ना इरानाबो लायनो गावसिनि हादोरनो बांलादेशफ्राबो हा म्यानमारफ्राबो गावसिनि हादोरमोन जाहैदों जाम्बा थां सियान थां बुरबक बोराय साला कुत्ता साला नोंखौहाय आसामनिफ्राय बाहेरसो खालामनांगौ साला बबे पावारजों मा खन्थाजों मानो बेफोरबायदि खोथा बुंलाबायदों नोङो बुरबक बोराय साला थ' लोगोफोर नोंथांमोनहा बिनि सायावहाय मा कमेन्ट होनो सानो कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरलायलायबानो जाबाय आरोना नोंथांमोनहा जे बे बोरायखौहाय मा खालाममारनो सानो दा आंबाथ' जेनेबा गोबाव खालामनांलामोन आरोखि ना बर' लिडारफ्रा गोख्रैनो थाबैनो माने खामानिफोरखौ मावनांसिगौमोन आरोना हा एक्सन लानांसिगौमोन आरोना थाबैनो नङाबा आरो इयुनावहाय आरो गोबां बेफोरबायदिनो बुंग्रा बर' हारिनि सायाव बेफोरबायदि बुंग्रा माखासे मानसिफोर ओंखारगोन जुदि बेखौ लाइ होदावोब्ला आरोना बेखायनो बेखौ थाबैनो एक्सन लानांगौ आरोखि ना नङाबा जानाय नङा रायजोफोर बिदिनो नङाबा नासयजालांगोन लासैनो हा बिदिनो लासैनो नासयजालांगोन दा गावजों गावबाल' जोंनि माखासे लिडारफ्रा माने फुरा गोहोखौ देखायो फुरा दम देखायो नङा होनबा ने बायदिसिना हा दा बेखौहाय मानो दासिमबो जेबो माबा लायाखै नैबेखौसो आं बुंहरनो सानो थ' आसा खालामो बर'नि लिडार सारमोन नोंथांमोना सासे नङा सासे बर' हारिखौ साननानै बर' हारिखौ अननानै हा बेखौहाय माने गोख्रैनो साजा होनांगौ आरोखि ना गोख्रैनो साजा होनांगौ खुगा खेव बर' लिडारफोर बे बोरायनि सायावहाय हा नोंथांमोनावनो पावारा दङ जुदि नोंथांमोना नोंसिनि पावारखौ बाहायाबा उनावहाय माबायदि खालामलांगोन हा नै बेफोरबायदि मानसिफ्रा बेफोरबायदि बुरबक सैमा मानसिफ्रा बखिनो बोलो मोनगोन नङा होनबा ने बर'नि सायावहाय नै बेखौसो माने आं खावलायहरबाय थाबैनो एक्सन लाबानो जाबाय आरो ना बर' लिडारफ्रा थ'
थ' लोगोफोर आं गोबां बाथ्रा बुंला नोंथांमोननि बिखायावबो अर जोंखाबाय गोसोआवबो अर जोंखाबाय रायजो राजा गासै बुहुमाव थानाय बर' हारिनि सायावनो बेफोरो नांखादोंखा बेफोर खोथा जे बोराय फाग्लाया बेफोरबायदि खोथा बुंनाया माने गासै बर' रायजो राजाखौनो जोंखांहोदों अर बायदि नङा होनबा ने रायजोफोर दा बर' लिडारफोरनावबो नांनांगौ बर' लिडारफोरनावबो माने बे बोरायनि खोथाया माने बिखायाव जोर हाबनांगौ हा नङाबा बोरै जागोन हा दा नोंसिनि आखायावसै आरोना बर' लिडारफोर बा माखासे आफादफोरा बिनि सायावहाय एक्सन लानो हायो दा नोंसिनि सायावसै आरोना दा जों रायजो राजाफ्रा बेखौनो लुगैयो आरोना माने जोङो बर' हारिनि जानानै जोंबो बर' हिसाबै बर' जानानै माने बर'नि दुखु दाहाफोरखौ बेफोरबायदि बखि जानायखौ जों सहायनानै थानो हाया आरोना बिनि थाखायनो बे भिडिअखौ आङो लानानै फैफिनदो आरोना बे बोरायनि सायाव सैमा बोरायनि सायाव कुत्ता बोरायनि सायाव मोसौ गियान बोरायनि सायावहाय बुरबक बोरायनि सायावहाय बेफोरबायदि खोथा बुंफिननो थाखाय खोथा माने लाबोफिननाय जाबाय आरोना आं बे भिडिअखौहाय थ' लोगोफोर आंथ' माने हासुलानोबो गोसो जायो आरोना बिनि खुगायावहाय दा सानैनो माने बे बोराय फाग्लानि सायावहाय आं माने खुगाफ्रावनो हासुलाबायनानै होनो गोसो जायो आरोना निस्सय नोंथांमोनहाबो गोसो जागोन नङा होनबा ने थ' लोगोफोर सहायनो हायाखै नोंथांमोनहाबो निस्सय सहायनो हायाखैना बे बोराय फाग्लानि सैमा बुन्दानि फान्थाव बोरायनि रावफोरखौ खोनानानै नङा होनबा ने थ' लोगोफोर आं गोबां बुंला जे बुंनांगौ आं बुंबाय हा गोबां बुंबावनांगौ बाथ्रा दंमोन जे नोंथांमोनहाबो कमेन्टनि गेजेरजों बुंहरलायबानो जाबाय माखासे खोथाफोरखौ माखासे जे बेखौ मा खालामनांगौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायहरबानो जाबाय आरोना थ' लोगोफोर जायफोर आंनि चेनेलावहाय दिनैसो गोदानै फैदोंबा गिबियावनो साबस्क्राइब खालामना लादो जाहाथे आंनि नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोना नुहैनाय बायदि आरोना थ' बेखिनियावनो आं भिडिअखौ दोनथ'बाय आरो बिदाय लाबाय